बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि भारत सरकार, आसाम सरकार, NDFB, एबसु, UBPO बर'नि आफादफोरजों सावरायनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिया जानानै थांदोंमोन। बे गोरोबथा बायदियैनो बिटिआरनि 9.2 दफायाव NDFB फोरनि थांना थानायनि राहा लामा एबा रिहेबिलिटेसन मोननायनि खाबुखौ होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव NDFBनि खायसे सोद्रोमाफोरा बिटिआरनि 9.2 दफानि खाबु एबा रिहेबिलिटेसनखौ मोननो हादोंमोनब्लाबो नाथाय गोबां बारग' NDFB सोद्रोमाफोरानो मोननो हायाखैमोन। बेनिखायनो दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव उदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि थालांनाय बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनो थांना थानायनि राहा लामा एबा रिहेबिलिटेसनखौ होनायनि थाखाय सरकारा हाबाफारि खुंफुंदों आरो एखे हाबाफारि बायदियैनो गाबोनबो 6 दिसेम्बर खालि चिरां आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय क'क्राझाराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय थालांनाय बारग' NDFB सोद्रोमाफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन। नाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारिनि गेजेरजों 80% एबा सा 2774 बारग' NDFB सोद्रोमाफोराल' थांना थानायनि राहा लामा एबा रिहेबिलिटेसनखौ मोनग्रोबावगोन आरो आद्रा थाबावनाय बारग' NDFBफोरा उननि समाव एबा मास मोननै मोनथामनि उनावसो बिथांमोननो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन होनना मिथिनो हानाय जादों। रायखांनो नांगोनदि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रन्जित बसुमतारीया मिथिहोनाय बायदिब्ला दिनै आरो गाबोननि खुंफुंजानाय हाबाफारिनि गेजेरजों NDFB एसनिफ्राय सा 2727 सोद्रोमा आरो NDFB निफ्राय सा 47 सोद्रोमा गासै सा 2747 बारग' NDFB फोरनो सोरखारा थांना थानायनि रिहेबिलिटेसनखौ होग्रोनाय जादों होनना बिथाङा मिथिहोयो। बेनि अनगायैबो बिथाङा मिथिहोबावो दि NDFB एसनिफ्राय बे खेबावबो 1500निबो बारा थालांबावनाय बारग' NDFB सोद्रोमाफोरनो सेकेन्ड फेजआव होफिननाय जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसेनो NDFB निफ्राय 112 सा आरो NDFB निफ्राय 184 सा, NDFB एबा डिरेन ग्रुपनिफ्राय 20 सा बिथांमोननो उननि समाव रिहेबिलिटेसनखौ होनाय जाजोबगोन होनना मिथिहोयो। बिनि अनगायैबो बिथाङा मिथिहोबावनाय बायदिब्ला सिगां समाव NDFBनि सा 25 आइजोफोर दङमोन, बिथांमोननि मुंफोराबो थालांदों। बेनिखायनो बिथांमोननि मुंखौबो उननि समाव सोसननाय जागोन आरो बिथांमोनखौ लानानै गासै 2000 सो NDFB सोद्रोमाफोरनो थांना थानायनि राहा एबा रिहेबिलिटेसनखौ होनायनि थाखाय सावरायनाया सोलिगासिनो दं होननानैबो मिथिहोयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा EM रन्जित बसुमतारीया। बेनिखायनो थालांबावनाय साफ्रोमबो बारग' NDFBफोरानो गोनो गोथो साननांगौ गैया होननानैबो बिथाङा फोरमायथियो। गुबुन फारसेथिं दिनै आरो गाबोननि हाबाफारिनि गेजेरजों सरकारा थांना थानायनि राहा लामाखौ बारग' NDFBफोरनो होनायनि थाखाय EM रन्जित बसुमतारीजों लोगोसेनो मोनसे समनि NDFB एसनि दैदेनगिरि एबा आथिखालनि MCLA बिसावरायगोरा अमर बसुमतारी बिथाङा जोबोर गोजोननाय फोरमायथिदों। लोगोसेनो बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ साबायखर बावो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। जोबोद दुखुनांथाव जाथाय। दासान्दि बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव हाग्रानि मैदेर मुफुरफोरा फैनानै सुबुंनि सायाव गाग्लोबनाय, आबाद, माइ माइरं, न' बां बायदिनि सायाव उदखार खालामफैबाय थानाया बारानिफ्राय बारा जाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो नांगोनदि मैदेरनि उदखार खालामफैबाय थानायाव समाव सुबुंनि जिउ खहा जानायखौबो नुनो मोनबोनाय जादों। थिग बिब्दिनो दिनैबो बख'नि निरजागादाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै निर्मला बर' मुंनि आइजोखौ दुब्लियाव माइ हाबाय थानाय समावनो गाग्लोबफैना जायगायावनो जिउ फोजोबनायनि खौरांखौ मोननो हादों। लोगोसेनो आरोबाव बिनुप्रभा बर' मुंनि आइजोखौबो गाज्रियै जोखोम खालामबावदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो हादों। थारैनो बेफोरबायदि सुबुं आरो जुनारनि सायाव दाङाबाजि सोमजिबाय थानाय जाथाया जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो बेबायदि जाफ्लेबाय थानाय जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय सरकारा बिनि राहा लामाखौ लानो नांगौ। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान फालिदों। मख'नो नांगोनदि क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय सालानि बाथाबारियाव दिनै मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बर' थुनलाइ जौगानायाव गोख्रोङै बिहोमा होबोनाय रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिदों। बे हाबाफारियावनो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं सुरत बसुमतारीजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गुबुन गुबुन आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानो। गोजोन्थों।